दिनैसिम बर' हारिया मोनथाम गोरोबथा खालामबाय बिएसि बिटिसि आरो बिटिआर बे मोनथाम गोरोबथानि गेजेरजों बर' हारिनि गांनाय उखैनाया दासिमबो आबुङै जायाखै आसाम सरकारजों जोंनि जि मोनथायफोरखौ लानानै दाबिबोदों नाथाय बेफोर दाबिफोराबो दासिमबो आबुं जाजोबाखै गुबै जेंनाया दासिमबो दं बिटिसि बिटिआर ओनसोलाव बारायनाया दासिमबो जाफुंजोबाखै बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि गामि फोसाबनाय बियाब दानाय इलेक्सन गेलेनाय दिनैसिमबो जाफुंजोबाखै 4 बोसोर जानोसै बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा बेफोर गोख्रों बाथ्राखौ बर' कसारी अनसाय गावहायुंआरि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां BKWSC नि गाहाय मावफुं सोद्रोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि रां बावजाखौ बारायनानै होआखै फोरमायबावनाय बायदिब्ला BKWSC आ 13 कौटि 50 लाख रांल' मोनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बर' कसारी अनसाय गावहायुंआरि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया मा बाथ्रा बुंखो आबुं मिथिना लानि फै खुंगा 20 कौटि बोसोरसेलिया थुनलाइ जौखोन्दाय मोनसे मेल जादों बे मेलनि गेवलां मेलाव आंबो बाहागो लाफैदों सासे जर'खा आलासि हिसाबै बावहाय फैनो मोननानै आं गोजोननायबो मोनदों आरो एसे दुखुआथ' थागोन जे जोंनि हारिनि गेजेराव जि मोनसे खौसेथिनि नेरसोन बेखौ नुनायाव एसे लोरबां नुनाय बे मोनसे दुखु होदों जायखिजाया थांनाय बोथोरनि आरो दिनैनि समनि बाथ्राफोरखौ रुजुनाय नायनानै बेफोर एसे जोंखौ सानहोयो जिंगासियो जायखिजाया जाय जेंनाफोरखौ लानानै दिनै रायलायनाय जादों बे रायलायनाया मोजाङानो जादों आरो जोंनि जेंनाया दङ हारिनि जेंनाया दङ आरो बे जेंनाखौ सुस्रांनांगौबा जोंहा खामानि मावनांगौनि गिलिर बिबान दङ बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जाय मोनसे सोमावसारनायखौ जागायजेननायनिफ्राय दिनैसिम जोङो बर' हारिया मोनथाम गोरोबथा खालामबाय बिएसि गोरोबथा बिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा दा बे मोनथाम गोरोबथानि गेजेरजोंबो बर'फोरनि जि मोनसे गांनाय लुबैनाय हास्थायनाय बेफोर दाबो आबुङै सुफुंजायाखै दा जोंनि सरकारजों जि मोनथायफोरखौ लाना जोङो दाबिबोदों जुजिबोदों बेफोर दासिमबो सुफुंजाजोबाखै गुबैयैहाय माखासे जेंनाफोराबो जोंनि बिटिसिनि बा बिटिआरनि ओनसोल बारायनाय बेबो जाफुङाखै फारसेथिं जोंनि बर' कसारी गावहायुं खुंथायनि गामि फोसावनाय सरकारनि दारै आरो बियाब दानाय लोगोसे बिसायख'थि गेलेहैनाय बेबो दिनैसिम जाफुङाखै बोसोरब्रै जानोसै आरो मोनसेया रां बावजायाबो जों बारायना होजायाखै दिनैसिम जोङो बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथाया 13 कौटि 50 लाख रांल' मोनो बे एसे रांजों जोङो पस्टनिफ्राय सौदियासिम आरो माने बराक सेरफाङाव थानाय जोंनि रियांफोरखौ लाफानानै जों जि खामानिखौ मावनो नागिरदों बा नाजादों बेफोरो जोङो रायजो राजा आइ आफाया लुबैनाय बायदि जोङो मावनो हायाखै बे सैथो बाथ्रा रां बाङायनि थाखाय ओंखायनो रांखौ गोबांसिन मोननो थाखाय जोंनि सरकार नाजाबाय थादों बावहाय खौसेथि बर' सुबुं आफाद जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे बिटिआर खुंथाय आरो बर' कसारी अनसाय गावहायुं सम जोङो लोगोसे रायलायदों सरकारखौ नारसिनो रायलायनाय समाव मोजां रायलायो नाथाय खामानिया दा बबेबा मोनसे जाहोननि थाखाय मावफुंजायाखै बेबो सैथो बाथ्रा ओंखायनो फैगासिनो थानाय 5 फेब्रुवारियाव मोनसे बाजेट सेसन जिरायगोन आसाम सरकारनि आसाम सोरखाराव बावहाय जोंनि रां बावजाखौ बारायनांगौनि थाखाय जों गिबि मन्थ्रि बिथांनो रादाब हरबाय आरो लोगोसे जोंनि ट्राइबेल आयेनारि ट्राइबेलफोर जौगानाय बिफाननि मन्थ्रि डाक्टार अनुज बिथांखौबो जों लिरना होबाय आरो जोङो बुंबाय गोबां मानसिनो आरो सावरायनो रादाबखौ हरबाय बारायनांगौ होननानै जोंनि रां बावजा दा रां बावजा बारायोबा जोङो साबसिन खामानि मावनो हागोन सैथो बाथ्रा बे राङा जेब्ला जों बाहाय मोनो जोङो बिदिनो मावफुंनो नागिरनाय जों साननाय खामानिफोरखौ मावनो नागिरनायाव जों साबसिन मावबाय थागोन बे सैथो बाथ्रा दा बावहाय फैनानै जि जेंनाफोरनि सायाव रायलायबाय बेयो गमामायैनो ओंथि गोनां जोङो आसाम अरुणाचल सिमायाव रायजो जायो बे आसाम अरुणाचलनि सिमायाव रायजो जानाय ट्राइबेल हारि बर' हारि जोङो जेरैबायदि जौगानायनि लामाजों दावगानांगौमोन जों बिदि दावगाजोबनो हायाखै गोबां लामानि जेंना दङ फरायसालिफोरनि जेंना दङ फोरोंगिरिनि जेंना दङ बिदिनो दै खुरखानायनि जेंनाफोर दङ आबर हाजोनिफ्राय बा अरुणाचल हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैया दैज्लांनि समावहाय दैज्लां बोथोराव गिलु बालु दैबानानि महर लानानै बा दाहार गोनां दै बोहैबोनानै फोजोबस्रांनो सिलिंखार खालामनायनि खामानि बा बे रोखोम दै आबादाव फोजोबस्रांलांनायखौ जोङो नुबोबाय थादों जागासिनो दङ दा बेनि सुस्रांनायनि खामानिखौबो जों बोरै मावलायनो हायो लामा लानो हायो बिनि सायावबो रायलायनाया जागासिनो दङ नाजालाङो बर' हारि दानायनि खामानिखौ जोङो ज' बयबो खौसेयैनो
बर'नि माहारि आफादफ्रा लोगो लालायनानै खामानि मावनांगोन अब्लानो सानसे समाव जोंनि गाबोन माब्लाबा बड'फानि सिमांमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा बेयो मोगथां महर मोनगोन होनना फोथायनाय दङ ओंखायनो खालिबोल' जोंनि आंखाला नैबे अलखद गोनां बुब्लियाव खौसेथिनि गोहोखौ जों बोरैहाय हमथाना लाखिनो हायो बेनि फारसे बयबो सांग्रां जानांगोन साग्रिद जानांगोन आरो सम सम माहारियारि आफादफोरनि गेजेराव जेंनाफोरखौ लानानै रायलायनाया जाबाय थायोबा आरो रायलायलायबाय थायोबा लामा सुस्रांनायनि थाखाय मोनसे रोखा जोङो मोनसे दिग मोनगोन आरो जोङो खामानि मावलांबाय थानो हागोन हारि दानायनि जौगानायनि खामानि मावनो हागोन। आरो बिकेडब्लिउसिनिफ्राय स्कलारशिप माबायदि बेखौथ' बुंनांगौ मा गोदान बाथ्रा दङ बुंनो थाङोबा जोङो फैसानि जेराव बाङाय दङ अब्लाबो जोङो माखासे फरायसाफोरनो जायफ्रा न'खराव गैजाया मोजां फरायसा 70 जौखोन्दोनि बारा मोननाय जाय फरायसाया नाम्बार मोनो बिसोरखौ जों मोनसे थाखोआव सायख'लायनानै बिथांमोननो एसे रां अनसुंथाइखौ होनो होगासिनोबो दं दा बेखौ जों लांबाय थागोन आरो उननि बोथोराव राङा जेब्ला बुरजा जायो जों बेखौ मोजाङै साबसिन मावनो हागोन खिन्थु दाथ' नों मा बुंनो फालाय एसेल' रां जेरैबायदि होनांगौ होजोबनो हाया आरो रायलायबाय थानाय जादों बेखौनो रायजो राजानो खोन्थादों जोंहाथ' जेबो लामा थानाय नङा आरो सम बोथोरजों लोगोसे जोङो थि समावनो थि थांखि लानानै जोंनि हाबाफारिखौ लानानै खामानि मावनो रोङा बयबो जेननायखौ जों गरायनो गोनां जानाय ओंखायनो साननाया बिदि फैदों बिसायख'थिया सिगाङाव दङ बे बिसायख'थिखौ नोजोर होनानै जोङो बुंबाय थादों बिसायख'थिनि सिगां जोङो मावफुंना होनांगौ जोंनि जेंनाफोरखौ जेरै माने बिटिआर एकर्डनि दफाफोर थाबाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौ आरो रां बावजा होनांगौ बे बाथ्राफोर थाजोबबाय सरकारा सम बायदि मावफुंना होआबाथ' नोंहा सोमावसारनायनि अनगायै जेबो लामा थाया सोमावसारनायखौ जोङो भारत माहारिनि बिफां बाथ्राया जे नीतिखौ खान्थिखौ लांदों अहिंसा खान्थिजों जोङो सोमावसारनायखौ लांनो नांगोन जयै खौसेयै बर'नि आइ आफा रायजो राजा बयबो माहारि आफाद ज' जानानै जोङो सोमावसारनाय आं सानो बेबायदि मोनसे थासारिया फैलायनो नाङा आरो फैयोबा बे जोंनि दाय नङा सरकारनि दाय जागोन बुंनो हायो। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि फान्नाय जख'न्थाइ दा बेवहाय आङो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गोजोननायखौनो मोन्दों मानो गोजोननाय मोन्दों होनबा आंनिनो गामियाव जादों जनाय दख'रानि सिङाव 3 नं सनापुर गामिनि टिबि बर' एम इ स्कुलाव थानाय गेलेग्रा फोथाराव बेवहाय सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंदों दा बेवहाय आं गाहाय आलासि महरै बिथांमोना लिंहरनानै बाहागो लादों आं बेयाव बाहागो लानानै गोजोननायखौ मोन्दों आरो बेयाव आंजों लोगोसे दं जर'खा आलासि महरै बर' कसारि गाव हायुङारि खुंथायनि CM मिनेस्वर बसुमतारी मानगोनां बिथां आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी मानगोनां बिथां दं आरो बर' थुनलाइ आफादनि जनाय जिल्लानि आफादगिरि दिलीप बसुमतारी मानगोनां बिथां आरो गुबुन गुबुन आफादनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो गोबां जनाय दख'रानि आरो धेमाजि ओनसोलनिफ्राय गुबुन गुबुन दख'रानिफ्राय फैनाय सान्दै मानगोनां दख'रानि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लादों दा बेवहाय दिनै दख'रानि जिल्लानि जि हाबाफारि बेयाव बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों आरो बेखौनो आङो दिनै खावलायदों रायजो राजानिसिम आरो जोंनि ओनसोलनि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन आफादनि माहारियारि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे जों बयबो खौसे जानानै जोङो जोंनि जि हारि जौगानायनि खामानि बेखौ जों मावलांनांगोन गुबुन गुबुन जि हाबाफारिफोर बेखौ मावलांनांगोन आरो बेयाव बेखौनो मोनसे खोथाखौ आं क्लियारै खावलायदों आरो आसाम सरकारखौबो रिकुवेस्ट खालामदों जे जोङो 2020 जि सनाव जोङो जि बर'नि गोजोन गोरोबथा होननानै मोनसे एकर्ड खालामबोबाय एबसु NDP जथाय लोगो नांनानै दा बेवहाय जों नुनो मोन्दों बिटिआरनि माखासे जि दफाफोर इमप्लिमेन्ट जानांगौ बेखौ दासिमबो इमप्लिमेन्ट जाजोबनाय नुवाखै माखासेया जादों आरो गुबुन जि मेजरफोर बे दासिमबो जायाखै जोङो लुबैदों 6.3 दफा जि सोलोंथाइनि बे दफाफोरखौबो जोङो थाबैनो दाफुंजानायखौ जों लुबैगोन आरो गुबुन फारसेथिं जोङो गोबाव माने 17 बोसोर ओरै बिटिआर सरकारा जालांबाय बिनि सिगांबो जों बे सरकार खुंनाय हाग्रामा महिलारि बिथांमोनखौ जों खावलायबोबाय थादोंमोन जे जों बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय जों राजखान्थियारि मोनथायखौ जोंनोबो होनांगौ दा बेबायदि खावलायनायाव बिथांमोना जोंखौ नेवसिगारदोंमोन दा बेनि गेजेरजों जोङो 2020 सनाव बर' कसारि गाव हायुङारि खुंथायखौ बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा मोनबोनो हादों दा बेनि थाखाय दिनै बियो
बोसोरथाम आगान होबाय आरो बोसोरथामाव जों नुनो मोनबाय जे 13 कोटि बिथांमोननो रां बावजा हरो दा बे 13 कोटिनो बोसोरथामा बारलांबाय आरो बेयाव बारायगोनल' होनबाय थायो खिन्थु बारायनाय जायाखै दा बेखौ बारायनांगौनि थाखाय आसाम सरकारखौ खावलायदों जाहाथे आसाम सरकारा बे रां बावजाखौबो बारायनांगौ आरो बेजों लोगोसे बर' कसारी गाव हायुङारि खुंथायखौबो नैबे 24 बोसोराव 24 सनाव दाफुंनानै होनांगौ आरो बर' कसारी गाव हायुङारि खुंथायनि जेसेबांनाखि ओनसोल गोलैयो आरो बेयाव थानाय जिल्लाफोरनि आरो बर' ओनसोलाव थानाय जे बर' गामिफोरखौ सिनायथि खालामनानै बिसायख'थि फाथिनांगौ होननानै आं दिनै आसाम सरकारनिसिम दाबि दैखांहरदों आरो बेवहाय बेखौबो बुंनो लुबैदों दिनै थांनाय दानाव जोंना गुन उत्सब जानानै थांबाय बर' बिजोंनि फरायसालिफ्राव मोनसे गाज्रि जाथाय जों नुनो मोनबाय जोंनि बर'नि फरायसालिफ्राव जे जों खावलायखानाय बायदि जों खावलायदोंमोन दि दुलाराय बर' फरायसा आरो बर' थुनलाइ आफाद सावरायनायनि गेजेरजों आसाम सरकारखौ खावलायखानाय जादोंमोन जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव बर' बिजोंनि कुइसन पेपार एबा सोंथि बिलाइया फैनांगौ आरो बर' बिजोंनि फरायसालियाव बर' बिजोङा टाइम बायदियै सफैनांगौ जों खावलायदोंमोन खिन्थु बेखौ जों नुनो मोननाय जायाखै बे जोबोद दुखुनांथाव आरो बेनि थाखाय जों आसाम सरकार आरो इडुकेसन डिपार्टमेन्टखौ जोङो माने दुखु फोरमायहरदों जाहाथे उननि समाव बर' बिजोंखौ लानानै आरो बर' मिडियामखौ लानानै बिथांमोना गेलेनायखौ बन्द' खालामनांगौ गारनांगौ बेखौ जों बिथांमोननिसिम खावलायहरदों आरो नैबे समाव बेखौबो खावलायगोन जिहेतु जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सानदै जख'न्थाया फेब्रुवारि दाननि 2, 3, 4 अक्ट'आव गलाघाट जिल्लानि तेलिसालाव जागोन दा बेवहाय मोनसे गोख्रों मोनसे थांखि लागोन दि दिनै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बिसायख'थि फाथिनांगौ आरो गामि सोसननांगौ दानख'नांगौनि थाखाय जुदि सरकारा खामानि मावाब्ला आरो बिटिआर रेकर्डखौ बिटिआरनि दफाफोरखौ मावफुङाब्ला जोङो एबसु साहित्य सभा UBPO गासैबो बर'नि माहारियारि आफादफोरा लोगो नांनानै सरकार बिर'धि माखासे डेम'क्रेटिक आदबै जोङो सोमावसारनायखौ हाबाफारिखौ जों लागोन दा बेनि थाखाय जों रायजो राजाखौ सांग्रां जानानै साखाफारा जानानै थानो थाखाय जों खावलायखानाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो गायसननो हारि